खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। क'क्राझाराव गोदानै बानायनाय लामाया सानथाम उनावनो गावस्रादों आरो गुगादों। गुवाहाटी डिब्रुगड़ गुवाहाटी आरो गुवाहाटी सिलचर गुवाहाटीनि गेजेराव उरां सिबिथाय जागायबाय। रौतायाव बमा बेफ्रु होनायनि बिबान रुजुनबाय KLOआ। जनायाव 7 स्टार क्लाबनि बानजायनायाव 15 साननि हारिमु मावबादा खुंफुंदों। NPS केन्सेल खालामनांगौनि थाखाय गोख्रों गसंख्रांदों आजिरा मोननाय गुदि फोरोंगिरि कर्मचारी एस'सिएशनआ। गसाइगाव जिल्ला UPPL ब्लकआ बडोलेण्ड पिक मिशननि सायाव गोनोखोआरि सोलोंथाइ मावबादा। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गोदानै बानायनायनि सानथाम उनावनो गावस्रादों आरो गुरलाब गुगादों दोंसे लामाया। जोंनि BTRनि क'क्राझार जिल्लायाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि धुबुरी बिलासीपारा सानजा बिधानसभा बियाब आरो BTCनि बावखुंग्रि बियाबनि बेन्दोङाव थानाय केटेङाजारा मालसिंपारा फोनांजाबनाय लामाखौ बावैसो ब्लेक टप होनाय जादोंमोन। नाथाय गोदानै बानायनाय लामाया सानथाम उनावनो गंसे पाक्का दालांनि फारनैबो खर'आव 240 मिटारसो गोलाव गावस्रादों आरो गुरलाब गुगादों होननानै जायगानि सुबुंफ्रा गोख्रों अजद होदों। रिपर्ट बायदिब्ला बे लामाखौ 2019-2020 राङारि बोसोरनि 3,35,33,315 रां बाजेटजों बानायनाय जादोंमोन। बे खामानिनि टिकाखौ NK चौधुरी आरो सुजित जैन मुंनि सानै टिकादारा मोनदोंमोन। रायजोफोरा अजद होनाय बायदिब्ला टिकादारा जोबोद ल' क्वालिटिनि मेटेरियेल होनानै लामाखौ बानायदोंमोन। जाउनाव सानथाम उनावनो गावस्रादों आरो गुरलाब गुगादों। ओरैहाय टिकादारफोरा बेबायदि जाख्ल'नानै खामानि मावनायनि हेंथायै जायगानि रायजोफ्रा सोमावसारदों आरो बे लामाखौ गोदानै बानायफिननो थाखाय दाबि खालामदों। बबेखानि केटेङाजारा मालसिंपारा फोनांजाबनाय बे लामाया क'क्राझार जिल्लानि नायकगाव, केटेङाजारा, बाक्सामारा, दाउरगाव, अनुजुली, दिरबिल ओनसोलनि खमैबो 60 गामिजों लोगोसे धुबुरी जिल्लानि बहलपुर, बिलासीपारासिम फोनांजाबो आरो रोजा सुबुंनि जिउ खांनायाव गोख्रों बिफाव लाबोदों होननानै जायगानि सुबुंफ्रा बुंदों। गुवाहाटी डिब्रुगड़ गुवाहाटी आरो गुवाहाटी सिलचर गुवाहाटीनि गेजेराव उरां सिबिथाय जागायबाय। गुवाहाटी डिब्रुगड़ गुवाहाटी आरो गुवाहाटी सिलचर गुवाहाटीनि गेजेराव उरां सिबिथाय होनो थाखाय दिनै आसाम सोरखारनि दावबाय बिफान आरो फ्लाइट वीकनि गेजेराव मोनसे गोरोबथा जानानै थाङो। दावबाय बिफाननि डाइरेक्टर कुमार पद्मफा आरो फ्लाइट वीकनि डाइरेक्टर सन्जय नाथुरलाल मानदिफियाया बे गोरोबथायाव सागान होदों। बे गोरोबथा खालामनाय हाबाफारियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम सोरखारनि दावबाय बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवायाबो बाहागो लादोंमोन। बे गोरोबथाया गुवाहाटी डिब्रुगड़ गुवाहाटी आरो गुवाहाटी सिलचर गुवाहाटीनि गेजेराव उरां हान्थिनायाव गोदान लामा होगोन होननानै सोरखार आरो फ्लाइट वीकआ फारियै आसाफारिदों। रिपर्ट बायदिब्ला दावबायारिफ्रा 4,000 रां भाराजोंनो गुवाहाटीनिफ्राय डिब्रुगड़, डिब्रुगड़निफ्राय गुवाहाटी, गुवाहाटीनिफ्राय सिलचर, सिलचरनिफ्राय गुवाहाटी हान्थिनो हागोन। बबेखानि फ्लाइट वीकआ सा-सानजा ओनसोलाव उरां सिबिथायफोर होबोगासिनो दङ। तेजपुर, लखिमपुर, जरहाट बायदि जायगायावबो इयुनाव बे सिबिथायखौ होनो सोरखारा सानदों होननानै मिथिनो हादों। अदालगुरि जिल्लानि रौतायाव बमा बेफ्रु होनायनि बिबान रुजुनबाय उदखारि आफाद KLOआ। KLOनि फोसावदिं नेहाथारि DL कचआ सागान होनाय गांसे प्रेस बिबुंसाराव जारि खालामनानै रौतायाव बमा बेफ्रु होनायनि जाथायनि बिबान रुजुनहरदों। सोरखारजों होबथानानै दोनजानाय उदखारि आफाद KLOआ प्रेस बिबुंसाराव फोरमायथिनाय बायदिब्ला दाबिनाय रांखौ हरैनि थाखाय बेबायदि बमा बेफ्रु होनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय बृहस्पतिबारखालि हरनि 12 रिंगायाव रौतानि इग्राबारियाव थरसे बमा बेफ्रुहोदों। इग्राबारिनि धन दास मुंनि सासे सुबुंनि न'खौ थांखिनानै दुथांफोरा बमा बेरहोदों। बे बमा बेफ्रुनायाव धन दासनि न'खरनि सुबुंफ्रा जिउ रैखा मोनदोंब्लाबो न'नि खिरखिनि ग्लास बायदिया बायनानै माखासे खहा जादों। ओरैहाय बे बेफ्रुनाय जाथायनि उनाव रौता ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 20 फेब्रुवारि खालिनो टन दासनाव KLO मुंनि उदखारि आफादा 25 लाख रां दाबिदोंमोन। नाथाय दाबिनाय रांखौ हरैनि थाखाय उदखारि आफादा टन दासनि न'आव बेबायदि गाग्लोबदों। ओरैहाय टन दासआ रां दाबिनायनि बागै माखासे सान सिगाङावनो पुलिस बिफाननो फोरमायदोंमोन होननानैबो मिथिनो हादों। नाथाय बे जाथायनि बागै पुलिस बिफाना जेबो खेंफोरथि होआखै। धेमाजि जिल्ला जनाय हालामनि 2 नं लादांगुरि दानसोरां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जनाय हालामनि जाखांफुनाय समाज सिबियारि अबिनाश नार्जारी बिथाङा जनाय हालामनि जौगानायनि थाखाय 7 स्टार क्लाबनो रांनि हेफाजाब होनानै BTR अदालगुरिनिफ्राय हारिमु मावबादा लाबोदों। बे 15 साननि मावबादाया मैयानिफ्राय गिबि जागायजेनो। गिबि सानाव हारिमु मावबादाखौ बेखेवनानै होयो जनाय दख'रा हारिमु आफादनि आफादगिरि बुद्धदेब स्वर्गियारि आरो मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि सुरजित नार्जारी, जनाय दख'रा एबसुनि आफादगिरि मन'राम मुसाहारि, जनाय दख'रा एबसुनि बारग' नेहाथारि अबिनाश नार्जारी, जनाय दख'रा बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मिनु नार्जारी, गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि मावथि फारिया बिथांमोना बाहागो लायो। मख'जाथावदि बे मावबादायाव अदालगुरिनिफ्राय मोसानाय फोरोंगिरि हिसाबै धीराज रामसियारि आरो दामजु दामनाय फोरोंगिरि हिसाबै आगोमा बसुमतारिया बाहागो लायो। NPS एबा गोदान पेन्सन आसनिखौ गोख्रैनो केन्सेल खालामाब्ला गुबुन गुबुन सोमावसारनाय हाबाफारि लानायजों लोगोसे गावखौ बलिदान होनाय बायदि लाजिथाव खान्थि नाजावनायनि हाबाफारि लानायनि सोमोन्दैबो उन एसोसिएशननि जानानै थानाय नङा होननानैबो दिनैनि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों अल आसाम रिटायार्ड टिचार्स एन्ड इमप्लयिज एसोसिएशननि बाक्सा जिल्ला कमिटिया। मख'नो गोनांदि 2013 मायथाइयावनो आजिरा मोननाय बे गासै गुदि फरायसालिनि फोरोंगुरु फोरोंगिरि आरो कर्मचारिफोरनो सरकारा गोदान पेन्सन आसनिनि खाबु लाबोनायनि बाथ्रा फोसावदोंमोन। गुबुन फारसेथिं सरकारनि बेबायदि बिबुंथियाव रागा जोंदों गोदान अल आसाम रिटायार्ड टिचार्स एन्ड इमप्लयिज एसोसिएशन मुंनि संगठना। संगठननि लोगो नांनाय गासै फोरोंगिरि कर्मचारिफोरा सरकारा दिन्थिनो नाजानाय गोदान पेन्सन आसनिखौ सोलायनानै गोजाम पेन्सन आसनिखौनो दोनफिननो खावलायबोगासिनो। नेहाथारिया रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सानसे साख्रि मावब्लाबो गुदि फरायसालिनि बे गासै फोरोंगुरु फोरोंगिरि आरो कर्मचारिफोरनो आजिरा मोननायनि उनाव 10 लाख राङै होनायनि खोथाबो होबोदोंमोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों मिथिहोदों। बेनि बिबुंथि जोंनो 2013 मायथाइयाव साख्रि होनाय समाव सरकारा 10 बोसोरनि रोंगौथि नागिरदोंमोन। बे हिसाबै 2003 मायथाइनिफ्रायनो 2013 मायथाइसिमहालागै 10 बोसोर एबा बेनिबो सिगांनिफ्रायनो खामानि मावबाय थानाय फोरोंगिरि कर्मचारिफोरा फरायसालिफोराव गोदानै हाबफिननो थाखाय खाबु मोनदोंमोन। नाथाय मिनिमाम 10 बोसोर एबा बेनिबो गोबावसिन समनि रोंगौथि एट्राक्शन खालामनाय बे गासै फोरोंगिरि कर्मचारिफोरा गुदि फरायसालिफोराव जयेन जानाय समाव गोदान पेन्सन आसनिखौ सरकारा नाजावहोआखैमोन होननानैबो बिबुंथि लाखिदों। बे बिथिङाव बे गासै फोरोंगिरि कर्मचारिफोरनो गोदान पेन्सन आसनिनि रादाय खानानै लाबोनो नाजानाया जुक्ति गैयै होननानै बुंदों। बेराफारसेथिं गोदान पेन्सन आसनि लाबोनायाव 25 निफ्राय 30 बोसोर बेथन गैयाजासे फोरोंगिरि कर्मचारि महरै खामानि मावबोनाय आरो गोदान साख्रि मोननायनि उनाव जेबो रोखोमनि पेन्सन ग्रेजुइटि मोनालासिनो आजिरा मोननाय आरो लांदां आखाइजों न' फारसे गिदिंलांफिननाय बे गासै फोरोंगिरि कर्मचारिफोरा बे समाव गावनि न'खरखौ माबोरै सालायलांगोन बेखौ लानानै खौरां मेलनि गेजेरजों सरकारनिसिम सोंथि खालामदों। गसाइगाव जिल्ला UPPL ब्लकआ बड'लेण्ड पिक मिशननि सायाव गोनोखोआरि सोलोंथाइ मावबादा। सोरखारजों दैदेनजानाय बड'लेण्ड पिक मिशन बिथांखिनि जोहै गसाइगाव जिल्लानि गासै समस्तियावनो अमा फिसिनायनि गोनोखोआरि आदब कौशल सोलोंथाइ मावबादा लानायखौ नुनो मोन्दों। सराइबिल, जमदुवार, श्रीरामपुर, गुमा समस्तियाव फारियै अमा फिनायनि सायाव गोनोखोआरि आदबजों माबोरै अमा फिनांगौ बिनि सायाव सोलोंथाइ होगासिनो दङ। दिनैबो 4 नं जमदुवार बियाबाव 4 नं जमदुवार आरो सेन्ट्रेल फार्मार सेलनि बानजायनायाव गासै 120 सा सोद्रोमाफोरनो गोनोखोआरि आदबजों अमा फिनायनि सायाव सोलोंथाइ होनाय जादों। अमाखौ फिनानै माबोरै जाफुंसार जानांगौ आरो अमानि बेमार आजारनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन बेनि फारसे सोलोंथाइ होनाय जादों होननानै फोरमायदों बानजाय आफादनि दैदेनगिरिमोना। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।